मामोन बेबि? Hey, आं नोंखौ माब्लाबाबो बिदि सानाखै गुबुननि गोसोजों मानो गेलेदों सोरबा सासेनो गोसो होनानै आरो सोरबा सासेनो गोसो होयोब्ला खैफोदा जाखायो बेफोरखौ मा बुंलाबायनो नों बेबि? होमबा बे सोर आंनो नों बायदि गार्लफ्रेन्डखौ नाङा जासुलि आं नोंखौ माब्लाबाबो बिदि खालामगोन होननानै सानाखैमोन नों मालायनि गोसोजों गेलेनो मोजां मोनो आं नोंनो थार अननाय होदोंमोन नाथाय नों एसेबो बुजियासै बेनो नोंनि थार मोजां मोननाय मानो फोथाय खेबसे अननाय होखो नों आंनो मावजि आंखौ गारनानै दाथां होद नाङा नों बादि सिख्ला जिउआव नों आंनो नाथाय आङो होदोंमोन थार गोसोनि